खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय आरो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय जाबाय आरो आंनि बड'लेण्ड फिल्म इन्डास्ट्रि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। बे भिडिअ'आनो आंनि गिबिसिन भिडिअ' बे आंनि इउटुब चेनेलाव, मानोना आं आंनि इउटुबाव मोनसेबो भिडिअ' होफेराखैमोन, नाथाय आं दिनै बे भिडिअ'खौ होनाय जाबाय। बे भिडिअ'नि गेजेरजोंनो आं नोंथांमोननो फोरमायहरनाय जायोदि आंनि इउटुब चेनेलनि मुङा बड'लेण्ड फिल्म इन्डास्ट्रिमोन। दा नाथाय आं बे चेनेलनि मुंखौ सोलायनानै सेरजासन मुङै दोननो लाबाय। मानोना बै समाव जेला आं इउटुब खुलिजेनदोंमोन, बे समाव आं आंनि चेनेलनि नामखौ मा दोनगोन मा मागोन जादोंमोन आरो हाखु दाखुयैनो आं बड'लेण्ड फिल्म इन्डास्ट्रि मुङै दोननाय जादोंमोन। नाथाय बे बड'लेण्ड फिल्म इन्डास्ट्रिखौ आं दा मिलाया मोनदों, मानोना बे चेनेला बे मुङा जोबोद गिदिर आरो जोबोद जौगानाय बादि जायो। मानोना आंनि बे चेनेला गोबां डेभेलप जानो हायाखै आरो आंजों मिलाया मोनदों। बिनि थाखायनो आं आंनि इउटुब चेनेलखौ सोलायनानै सेरजासन मुङै दोननो लादों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ बजबनानै लागोन आरो बयनिसिमबो बेखौनो आर'ज, जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय जादों आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामखांबाय, अन्नानै आंनि भिडिअ'फोरखौ लाइक खालाम आरो शेयार खालामनानै होयो। एसेनोसै।